बायदि बायदि चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायबाय। आंनि गोसोनिफ्राय फंनैसोखौ बुंफोरनायनि थाखाय थामथिम जाबाय। महरा गोसोम जाब्लाबो जेबो नङा, नाथाय गोसोआ गोसोम जाब्ला दुखुनांथाव। बेसेन रुजुनायनि मुगा लोगो, आंगोआबो मुलाम्फा नागिरो। जेब्लाबो राहा गैयैयाव बुंजानो गोनां जायो, नङाब्ला सोर मानो उदायै बुंजागारनो। अ लोगो, माब्लाबा बुंखोमाजागोन, माब्लाबा बाख्नायजागोन। बे जिउ लोगो, सानफ्रोमबो बिदिनो जोबलांगोन। मोननाय जेबो गैया, लांफानो हानायबो जेबो गैया, थेवबो जिंगासियो सुबुङा, बेजों जिउआल'सो बेजार मोनो। जेब्लायबो जागोन। जानो हागौ नों सोरनिबा थाखाय उदायै, नाथाय फोथाय, सोरनिबा नङा सोरनिबा थाखाय गोनांथि नों। गोरोन्थि जायोब्ला सुद्रायनो हायो जाम्बानि फाव बुंनानै। आरो गासै समाव मानसिखौ मोजां नुनायनि जाहोना जाबाय मिनिस्लु मोखां। सावगारिनि गाबा जेखियानो जाया मानो, नाथाय मोखां महरा अरायबो मोजाङानो थाबाय थायो। सासे सुबुङा बुंदों, जेंनायाथ' गोबां दं, नाथाय आं बोस्राङो आरो सावगारि दैखांब्ला आं एसे मिनिस्लु खालामो। मानो दुखु जायो? नोंनि दुखुखौ लाफाग्रा गैया, बेखायनो दसे मिनिनानै रंजानाया गाहाम लोगो। मानोना नों नोंनि थाखायनो मावनांगोन, बेनिखायनो मावगोन मावा साननायखौ फोजोबनांगोन। माब्लाबा देरहागोन, माब्लाबा जेनगोन, बेखायनो जेनगोन देरहागोन साननानै जिंगा सियालाबा उदाङै जिउ खुंनायाव गोजोननाय दं। आरो मोनसे बाथ्रा, हास्थायो जेब्ला अब्ला मोना, सम सम बियो जाफुङा। जाथाया जाफुंनो सम दंखायो। गासै समनि जिउ खुंनायनि बाथ्राया बेसे सोमोनांथाव। मोखाङाव आलादा आरो गोसो सिङाव आलादा। जिउनि ओंथिखौ मिथियोब्ला गासैबो थासेयावबो हारसिं, आरो मिथियाब्ला गासैबो दंसेयावबो गासैबो गैया। सावगारि दैखांनायाबो गोनांथि दं लोगो, मानोना आयनाया जाना थांनायखौ दिन्थिनो हाया। भिडिअखौ नायनानै जुदि गोसोआव गोजोननाय मोन्दोंब्ला भिडिअखौ शेयार खालामदो, लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन उननि भिडिअ नोंथांनियाव नुहोनो होयो। बेल आइकनखौबो अल खालामनानै लादो। हामबायसै, गोजोन्थों।